फैसा लानायनि अजदाव सासे लाट मण्डल महिदुल इस्लामखौ कक्राझार पुलिस बिफाना खादों। बीएसएफ राजीव बर्मननिफ्राय ओबीसी सार्टिफिकेट भेरिफिकेसन खालामनायनि मुङाव नोगोद 5,000 रां लानायनि मुङाव सासे लाट मण्डलखौ पुलिसा खाबाय। कक्राझार सार्केल अफिसनि महिदुल इस्लाम एलएमआ बीएसएफ राजीव बर्मननिफ्राय ओबीसी सार्टिफिकेट भेरिफिकेसन खालामनायनि मुङाव नोगोद 5,000 रां लादों। बिनि दैयाव दिनै महिदुल इस्लाम एलएमखौ कक्राझार पुलिस बिफाना खाबाय। बे समाव खौरांगिरि मिथिसार बसुमतारीनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। ঘটনাটো হৈছিল মানে ল'ৰা আৰু এই ভেৰিফিকেশ্যন নাইছিল তাৰ কাৰণে মানে 5,000 টকা লাগে মণ্ডলক। বিএসএফত চাকৰি পাইছে তো তাৰ কাৰণে 5,000 টকা খুজিছিল মণ্ডলে। ওই ওবিসি কার্ড ভেরিফিকেশন 5,000 পয়সা আজি দিছিল। কমপ্লেন দিছিল এইটো থানাত। মহিদুল ইসলাম, গাঁৱৰ নামটো সামাৰপাৰা। হ্যাঁ, কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট, চালাগাটি থানা। এই মণ্ডলে কৈছিল যে 5,000 টকাতে নহ'লে কাম নহ'ব। কাম কৰাও নাই আৰু নহ'ব, টেবুলতে পৰি থকা বুলি কৈছে। এইটো 8 অক্টোবৰত। হয় হয়, এৰেষ্ট কৰিছে, আজি এৰেষ্ট কৰি। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर कक्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।